लुदु बेसेनि गेलेदो 100 बेसेनि नोंबो गेलेनो गेलेनो नोंनि खौनो 20 टान जेनबाय ए रलै नोंदो दा गेलेगासिनो नों र 100 के गेलेगोन ब्रा 100 के गेलेगोन बा नै बिएस ब्लगा गिलेन गैया ब्रा नै फैगासिनो नै जोङो दायो साब सिटि जाना लानोसै आरोना सुपारि गाइस अमानि सुपारि जाना लानोसै आरोना खारखानसै ओमफ्राय আমার নিজে में पूरा की ब्रो पूरा माइंड खाते केने खेले सब पूरा माइंड लगाय केने 20 টাকা লবা লাগবে পুরা 20 টাকা খেলছা তোরা সারি জন 80 আর ন 80 লবা লাগবো মোট কতনি খেলছা रंजित देरागोन बेसेबा ए देना भिडिअ किबा কৈছা हा सामसं ओइ सोलोंना नाय गैया दे ओइ गावबा गाव गाइस गावबा गाव एखारसेन नोंसो आबुदे भागो भागो भाइ भागो ओइ निको दासो नामा दासो ए मार लेट माथो नोंनालाय दे नायलाय बोरै दा टेस्टखौ दे गरम ब्रे भाइ गुदुं एसे थान्दा जानो होब्रा दरसे फैबाय सानगो जायोनो सानगो जायो दे साननु रिभिउबो खोन्था बोरै नांदो थिगानो ना अके बोरै रंजालु नै जोंना जयदेबाबो टेस्ट खालामनोसै आरोना आच्छा नुनावथ' मार हिटखा आरोना बोरै बरिया संख्रै पारफेक्ट ना खुगायाथ' मार हिट समावखादो आरोना ओरैनो नों साखिनाया नामा आं साखि मोनासैलै रोसिखौ नायदो नोङो नै ग्रेभिखौ नायदो दे दे थिगैनो दं अके आच्छा राहुल दिनै जोंना बैसागोनि खाना थ' प्रिपेयारा बोरै सोलिगासिनो जेनेबा बेसे आगबारिखो सानथुम मैयानिफ्राय अखा हाबाबो सिजा दिनै बेखिनिखौ रेडि खालामबाय दा जों जाग्रोनोसै सुपारि जानोसै आरोना आच्छा थिगैनो दं दे होमबालाय दा बेदर जागासिनो दं दे अके थिगैनो दं थ' रानबायानो जोंना रिसा गैया ए फालिउ नांबाय थिखांनाला नांजोबगोन लेथ्रा हा राजेश दा र' दे मायबा होनो दे बैसागोनि खाना माने बरमा कलेजाव दिनै माने टेट एग्जाम दङ आरोना बिराद गेदारिं आरो थ' जोंना खाना जानायावहाय माने जेबो साउन्ड सिस्टेम खालामनो हायाखै आरो बेनि थाखायनो बक्स लागायनो हायाखै आरो मानो होनब्ला एग्जाम ना गाइस बे 9टानिफ्राय 12टासिम मोनसे जोब्बाय ओमफ्राय दायो 1टानिफ्राय नोङा नेरसोन ना 1टानिफ्राय 1टानिफ्राय आरो माने 4 PM हालागै माने मोनसे दंबावो आरो नै जों सेकेन्ड जागासिनो जोंना नायनो हागोन दालि सुनोसै नै गाय जोंना ओंखाम बेदराथ' मोनबाय जोंना दालि दङ आरो ओमफ्राय ओंखाम दङ आरो ना अके दैनि एसे अभाब जोंना दैनि अभाब जादोंना दिनै बरमा कलेजाव एग्जामबो दं नालाय माबा टेट ओमफ्राय आइडलनि एग्जाम दं आइडलनि एग्जाम आरो टेट दङ न आच्छा हाबनो होआसै जोंखौ बे मटरखौ अन खालामनो मटरखौ माने अन खालामनो होआखै आरो ना थ' आरो जोङो जेबो बिदि बक्स दामनो हायाखै आरो ना उपाय गैया सिरि दिनै जोंना मा बुङो जेनेबा खाना नोंथाङा खानानि बागै मा बुंनो फंनैसो जेनेबा दा आं जुदि खानानि बाथ्रा बुङोबा जों दाखालि बैसागो बेदिनखालि जों बरमा कलेजनिफ्राय जों ओंखारलायबाय गासिबो जमा सेंग्रा गासिबो जेसांखिनि दोङो जाय जेरै हायो ओंखारलायबाय जों ओंखारलायबाय दा बेनो जोङो सानथाम जिखिनि बाजेट जादों दा बेखिनि दिनै रबिबार सानडे जोङो जमा लोगो नांनानै दिनै मोनसे जोंहा खाना जाना जोंहा मोनसे सेन्टार लादों दिनै मानसिफोरा जेसांखिनि मोसादों बे दिनखालि बैसागुआव जोंहा गासै फाजोबदों दा बेनो आं मोजां मोनदों जों रंजानानै जों गासैबो मोजां रंजाबाय जमायै दा जों जानानै गासैबो जमा दा बेखिनि आं बहुत गोजोननाय मोनदों
आरो जुदि न जुदि बेबायदिनो खाना जानायाव जुदि माबा मोनसे हमना ला खिलिमिलि जायो हा बिनि खेन्थ्रआव हमना ला सोरबा सोरबा गोरोन्थि मावफ्लाङो दिन रंजानाय दिन नालाय खाना जानाय सोरबा जुदि माबा मोनसे खामानि मावफ्लाङो हा खामानि मावफ्लाङो बिनि गेजेराव जोङो आमी মানুহ মাৰা নহয় আমি মানুহ বুজোৱা মানুহ আমি সৰুৰ পৰাই লগ আমি বেলেগক চিনি পাওঁ ন সেইকাৰণে আমি মানুহ মাৰা নহয় আমি মানুহ বুজোৱা মানুহ কিবা এটা গণ্ডগোল হ'লে আমি মানুহ মাৰা নহয় আমি বুজাই কিনে সমাধান কৰা মানুহ Guys, नोंथांमोना सिनाया guys बर्मा कलेजनि माने देग्लाय आरोना प्रेसिडेन्ट अफ बर्मा कलेज guys ओके बे माने दायो प्रेसिडेन्ट बिबानखौ लाना दं आरोना दा बिथाङा जाहैबाय इउटिउबार ना बिएस ब्लग बे बिथाङाबो 2022 आव माइनर गेम सेक्रेटारिमोन दा बिथाङा बारग'लांबाय फर्मार जालांबाय दा बेनि खेत्रआवबो जों दा बिथांखौ जोङो देरमाजों लोगो मोनगोन बिनि उनाव जों देरमाखौ जोङो थांबा जोङो लोगो मोनला दा बे देरमायाव जों जिखिनि जों इन्जयमेन्ट खालामनो हायो जों दा नै बिएस ब्लगदो बिदु चन्द्र बर'दो जों इन्जयमेन्ट खालामगोन बेनि बाथ्राया जाहाथे जोंना मेमरि थालाङो नेभार डाइ उइथ ड्रिम्स डाइ उइथ memories. Okay, yeah, thank you so much, bro. Yeah, boy. Aro guys. Aku dong guys, angna timan sedong ojiki dia, angga besar bargol angna simanggo dong. Borno dong. Bidudo ang de belek zai bung ha, bidudo zai ba relationship dengan bidu जों मिथिया किन्तु bidudo आरो आंनि जि relationship दोङो बेखौ रावबो जोंनो कमप्रमाइस खालामनो हाया तो guys nana जोंना एकदम सिख्लाफोरा एकदम माने भाई सब सिंगार गोजा सब गासैबो सिंगार गोजा मावनायावबो आखा फाखा राहुल मेथाइ खननायावबो आखा फाखा जेरावबो आखा फाखा जोंना बर्मा कलेजनि सिख्लाफोरा गाय सेंग्राफोराबो जेरावबो आखा फाखा सिख्लाफोराबो जेरावबो आखा फाखा राहुल गाज्रि दाबो दं जोंना राहुल दाखौबो आङो फंनैसो खोथा सोंगोन ओमफ्राय दा राहुल जोंना खानाया 70% बारबाय ना 90 बारबाय दा जानांसिगौ आरो ना जिखिजाया दा जोंना टेट एग्जामबो थाहैबाय एसे बिनि बागै एसे आइडलनि एग्जाम मोननै एग्जाम थाबाय नालाय गिदिर खिथाब जोंहा कलेजआव हाबनो लामा गैया सावबो दावनो मोनाखै बारा हाल्लाबो खालामनो हाया जाहैबाय एसेबां एक्सपेक्टेड बायदि रंजानो हायासै ओमफ्राय এই एग्जामाथ' 4 PM आव जोबगोन ना 4-5 PM आव एसे रंजागोन नामा जेनेबा बक्सफोर लाबोगोन नामा लास्ट एन्जय जों ओंखाम जाखांना आरो दामनाय देनायफोरजोंनो दामनानै गावखौ मोसानो माने जोंहा खाम जथा सिफुंखौ लाबोनानै बेयावनो एग्जामा जोबगोन सिंगारनि कमिटियाव सब सिंगार गोजा सिंगार दं रंजागोन जों खाम लागोन सिफुं लागोन नोंबो रोजाबगोन आंबो रोजाबगोन सिंगार iya masa kok presiden आरो जोंना कालचारेल सेक्रेटारि guys president of Bरमा College and the president of culture secretary guys बिथां सानैया माने मेथाइ खनगासिनो नायनो हागोन wow यार करे जाने की टीवी बढ़िया जोंनाथ' बारग'नो सम फैबायलै मा खालामबावनो आरो मिस खालामसिगोन आरो ना गाय मिस खालामसिगोन समनि थिननाय होनना बुंनांगोन मोनफ्रोमाबो मोनफा सम थायो सम फैयोब्ला जों बे समजों गोरोबफानो गोनां जायो जोंहा बेहाय बर्मा कलेजाव जोङो बोसोरथामनि थाखाय लोगो मोनज्लायदोंमोन दा बयबो बेहाय जायफोरा पास आउट जानानै थांगोन बिथांमोना गुबुन गुबुन इउनिभारसिटियाव एडमिसन लाहैगोन सोरबाबा ओरैनो द्रप जाना थाद'सिगोन सोरबाबा गुबुन खामानियाव एंगेज जासिगोन बेबायदिनो आरो लाइफआ बेबायदिनो सोलिलांगोन Film terbadi mulai lancar ba ada sound film terbadi mulai lancar ba सिमान्त माने दासो सफैदों आरो खाना जोंना जाजोब्बायानो एथ' लेट मानो थाखाय माने जेनेबा माने फैनो
सानाखैसोमोन आं मानो फैनो सानाखैलाय एक्सिडेन्ट जानाया मोजां जायाखै मोजां जायाखै एक्सिडेन्ट जादों आं माथो मिन्थियाखैनो बैसागोनि 1 तारिखैनो जादों आङो आं माथो जेबोखौनो मिन्थियाखै माब्रै जानाय जेनेबा बिराद दुखु हांमा थाबाय बैसागोआव रंजानो जिखिजाया सानाव नुजाफैदों जिखिजाया मोजां नांदों दाथ' थिगैनो दंना एसे मोजां मोनबायबा दा बाखि दा थिगैनो दङ माने आखाइया एसे फ्रेक्सार जादों फ्रेक्सार जादोंबा दा डक्टरा माबाखौ एसे लाना दोनथ'नो होदो साननैसो नायनायनि जुदि माबेबा फिजिअथेरापिसो खालामनांसिगोन फिजिअथेरापिस खालामनांसिगोन आरो ना हारा जयना एसे डिसब्लक जानाय बिदि जादों ओमफ्राय माब्रै जानो मोननाय जेनेबा माने जोङो बैसागो रंजागोन होननानै रायज्लायखाखानाय नालाय कलेजनिफ्राय 1 तारिखब्लाबो आं न'निफ्राय बेलासि फैबाय थाबाय फैनायाव बे लामायावनो सैमाया सिगांनि साखायाव हाबना होबाय माने सैमाया सिगां सिगाङाव हाबथेना होदों आरो जेनेबा ओमफ्राय हेलमेटथ' दंखायोमोन ना हेलमेट दं बाखि जेबो जायासै माने बेयावल' न बाखि जेबो जायाखैना बाखि हामफिनल' लादों बेहाय बेफोरो हामजोब्बाय दा बे मोनसेयानोल'सै दे जिखिजाया दा आनान गसाइनि अननायाव इसोरनि अननायाव जाहाथे मोजां जायो आरो ना माने थाबनो हामो आरो ना जिखिजाया ओमफ्राय दाथ' बाइकफोर सालायनो हायाखैना सालायनो हायाखै दे रेस्टआव थानो खिथादों दे रेस्ट लाफै एसे दे फै आयो बापरे बा दे एसे मोनजागोनब्ला गाइस एकदम माने थाइजौबो जालायनोसै जोंना तो गाइस जोंना माने खानाया एकदम जानायनि स्टार्टिं जाबाय आरो ना जानायनि सम जाबाय तो गासैबो जानायाव बिजि आरो दायो आंबो ओमफ्राय दसेनि उनाव जानोसै ओमफ्राय माने रानना होग्रोदों आरो ओमफ्राय दसे उनाव जानोसै आरो मानसिफ्रा बेजों दं बेजोंबो दं जोंना बेखिनियानो आरो मानसिफ्रा गाइस गासैबो फैजोब्बाय राहुल मा रानदोंलै नोङो मा रानदों नोङो चिकेन थिगैनो दं खानाया अके बेयाव माथो दासो नोंलाय खामानि दं एखे निकबा मा लादोंलै फान्थाव दे बा दे होखावदो आरो जाखावदो गासैबो वाह दे सिस्टार कुआ दे बस ना खाना कैसा हुआ अच्छा है ना हाँ ठीक है बढ़िया पूरा गासैबो जानाय बिदि आरो ना बोरै खानाया थिगैनो दंना बे अमा नायो अमा ओ यार क्या बात है यार कैसा टेस्ट बहुत मजा है ना और ये क्या है ये बेंगना हाँ बेसन फ्राई है ना ये लहसुन आलू भाजी ये सलाद है और दाल है चटनी है ठीक है कैसा ब्रो अच्छा ना ओके खाते रहो यार लक्ष्मण रंजित सॉरी नाम भूल हो गया यार नामखौनो बावगारलांदों आं माने बयलार मांख बरिया बा थान्दाबो दङ माथो अके बेजों जोंना राहुला एकदम जाखावगासिनो बेजों अनुप एकदम नै गाइस जाखावगासिनो एकदम बेजों जोङो सासे जाखावग्रा आरो ना जाखावग्रासो बेजों जोंहा नबिन दं अके बेजों नेरसोन दं बेजों जों अनसुमा दं बेखै नेरसोन आं नेरसोन सरि खोरोमसार दं जोंना खोरोमसार बोरै नांदों खानाया बहुद मोजां ना अके हा मा होनदों नो स्पाइसि अके नर्मेल गासैबो थिग न पुरा पारफेक्ट आरो ना जाखानो नांगोन एसे खस्थ' खालामना मोसानाय जोंना खानाया टेस्ट जायाबा बोरै जानो जेनेबा ना अके यार दे होमबा जाबाय थादो ना दे
Oke. Oke. Izin tanda loंगासिनो guys. एकदम माने थान्दा. Full होनाङा दे, full होनाङा. Oke. Jus. Jebay. Lo tidak boleh jebay. Masih lihat bra. जोङो एसे खामानि मावदों जोङो मा खबर ओमफ्राय? दङ गेजेरावनो खामानि दंमोन आरो ना माने दासो सफैदों आरो थिगैनो दं माने थिग टाइमावनो सफैदों आरो जेखिजाया अके नों आंनि भिडिअ ओंखारफिनलायबाय ब्र मा खबर खबरा माथो नोंखौ नुवाखैनो आंलाय माने नुवाखै माने ब्र एसे साइडआव दंमोन ना आङो साइडआव एसे बेलेग खामानि मावदोंमोन इनिनो खाना जानानै साइडनि खामानि मावदोंमोन अके नै इबो दङ आंबो दङ ओमफ्राय सासे गोमाबायलै सादामा ओइनो सासे दङ दा जाथ'वा होमबा ओंखामखौ मानसिफोरखौ जाहोग्रोनोसै लास्टआवसो जाहैयो अके जों लांगासिनो ओंखाम जाबायना जाया ओमफ्राय नोंखौ नुवाखै जों कलेजाव जेनेबा क्लासबो लाफैनायाव बिदि नुफैयाखै आरो ना गामियावसो दङ मोजांबा खबरा अके ओइ सेंग्राफोर जेबो नांला नामा मा नङा मा जाखो गोदान जाफिनसै जेबो नांला नामा गाइस नोंसोरनो ओइ रन्जित लय लवा आरो जाग'नायाखै दे ब्रा जा मिजिं नांला जेबो दे माने बिथांना मा जादों जेनेबा होनलाय फंबाय माने दासो जदों जे दानि जाबाय थादोंमोन ओमफ्राय दा जाबावनोसै आरो ना बेदरदो जादोंमोन दानि बिसोर माने उनथिनो थाङाखै माने बे जाबावसै बेदरदो जादों ओमफ्राय दा ओरैनो बेदर जाला ओंखाम गोजा जाना नायसिगोन हायो ना हाया बिदिसो होमबा सेकेन्ड टाइम सेकेन्ड आरो ना दे बेदरदो जाबाय मा बियो थाइबें दे खायसेफोरा आरो थाइबें बुङो मा बेदर बियो बयलार ना दे हो राहुल जोंहा ओंखाम नै अमा नायो दे तो गाइस होख्लायनोसै आरो ना मा बियो सातनि दे सालाद ओमफ्राय फैनो जोंना फान्थाव ना बियो दे अके तो गाइस टटेलि मोनफैजोब्बाय आरो ना दा जानांगौ आरो ना जानोसै गाइस अके जाखावजोबनोसै आरो ना लासै जा गासैबो आरामसे हाखु दाखु जानाङा आरामसे जा लासै माबोरै जादों मोजाङानो जादों दे सोलियो मोजां जादों मोजां टेस्टि निकु बाबु जाबो टेस्टि kopi टेस्टि बहुत टेस्टि enggak berjada sul berjada ada berjada ya mama deng asar doङो satni doङो bolla doङो boiler doङो अमा दोङो निरामिस दोङो भिडिअ दा बोरै जादों तो गाइस जोंना जाखांनाय जाजोब्बाय गासैबो नै खालामगासिनो आरो बुस्थुफोरखौ खालामगासिनो गावबा गाव गासैबो दा न'आव थांसै ओमफ्राय तो गाइस दिनै भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला होमब्ला लाइक शेयार कमेन्ट खालामनाबानो जाबाय अके आरो गाइस दाखालि आं 1K नि जानायनि खोथा बुंदोंमोन तो
बारा गैला जाथारसिगोन 1K खालामना होथारदो थाबैनो थ' दिनैनि भिडिअखौ गासिबो फोजोबबाय आरोना अके